लोगोफोर आंनि जे इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायना जासिबाय लोगोफोर दिनै हेपि दिवाली ओंखायनो भिडिअखौ बानायना जाबाय जोंहा मा लाबोदो नायनाय लोगोफोर नै लाइट दै होबानो लाइटआ जोंबाय थायो ओमफ्राय नै बेयाव न'आवबो होदो ओमफ्राय दा दसे थानानै लामायाव खालामगोन जों मोनाबायबो हेपि दिवाली लोगोफोर मा जागोन दिलाय हालथा बानायदो आङो हालथा साथिनि हाला मोनाबायबो लोगोफोर आङो दिस्लाइखौ लगायना लानोसै मोनाबाय साथिखौ जाबाय लोगोफोर नै लगायखांबाय बाखि आं दा लामायाव हैसिगोन लामायाव लगायनो थांसै लोगोफोर आं साथिखौ लगायनोसै नै लगायबाय लामायाव फैबाय लोगोफोर आङो भिडिअ होनो हायाखैमोन सानबा 6 दिनसो जाबायमोन लोमजानाया मोसायैनो लोमजाबाय बाबुआबो लोमजादों आंबो लोमजादों ओंखायनो दिनै हेपि दिवालीनि हायाब्लाबो साथिखौ लगायबाय लोगोफोर हेपि दिवाली हेपि दिवाली लोगोफोर लगायखांबाय नै बेखौ न'आव होसिगोन लामायाव लगायखांबाय नै नाय लगायबाय बबासो गावनांगौ गियोलै नोंलाय लायाखै माथो लाख' बे नङा नों माथो लाद' अमा जाबो अमा मावनांगौ गोथावसो थावनो आं गियो गावगोन बारो माबासो नै एटमसोनो दुम मोनोलै लोगोफोर जोंनि फुजाया दिनै दंबावोमोन फारसे अखा हाबाय लोगोफोर दिनै नायनो सानदोंमोन बाबुआबो हामासै नायनोसै दा थांनाय जायोबा थांसिगोन थाङाबाथाय थासिगोन बाबुआ बिराद गगा मोनदों आंहा उदै सानाय खर' सानाय जादों मैया सानसे मेडिकेलाव थाहैबाय ओंखायनो भिडिअबो होनो हायासै लोगोफोर नै नाय लोगोफोर नै न'आव होबाय जा जोंख्लाबनाय होदो न'आवनो लगायबावनोसै लगायनो गोनां दंबावो नै लोगोफोर आं दा बेखौ न'आव लगायनोसै न' लगायनानै आरो दोननोसै नै जोंहा गंसे इसुंखै अखायाबो मा मोनखोथाय फुजाखौबो जोस्रांनो होला हानाया दाबो मोजाङै हामाखै लोगोफोर लोमजानाया बाबुआथ' बिराद खें जादों अख्रा जेराव थांनो नागिरो नेयाखै नै बाबुआ हेपि दिवाली नालाय आबुलानि माबि जादों लगायखांबाय जाबाय थांसै न'आव लामायाव लगायखांबाय बेखौ न'आव लामायाव होसिगोन मेजिक काप औ दुमबेदोबा जाबाय दे